District Youth ni dinay sumaykiralay habapari dongoman beयाव Central Youth ni आफादगिरि हिसाबै बाहागो लाफैदों आरो बे हाबाफारियाव जोङो फैबाय थानाय BTC काउन्सिल इलेक्सनाव बोरै देरहानांगौ बेनि माखासे खोथाफोरखौ जों सावरायदों आरो जोंनि इयुथनि आरो लोगोसे पार्टीनि गोबां इन्टारनेल एजेन्डा लानानै जोङो सावरायनाय जादों आरो इयुथखौ जोङो बोरै स्ट्रं खालामनांगौ बेनि सायावबो गुवारै सावरायनाय जादों आरो जों सानदों फैबाय थानाय 2025 सालाव जानो गोनां BTC काउन्सिल इलेक्सनाव जोंनि इयुथआ गोख्रों माने दायित्व लानानै खामानि मावनो हागोन आरो सालबारि डिस्ट्रिक्टआ जोबोद गोख्रों सालबारिनि सिङावहाय मोननै जोंहा समस्ति दङ मदनपुर आरो सालबारि मोननैयावबो 2025 सालाव जोङो बिराद बुरजा भट मोननानै देरहागोन आरो जोंनाव बेयो मोनसे बिराद गिदिर मोनसे कनफिडेन्स जोङो दिनैनि मिटिंनि गेजेरजों जों मोननो हादों। सरकारा बेसेबां जौगानाय खामानिखौ मावदों होननानै UPPL सरकारा जौगानाय खामानि मावदों होननानै बुंनोथ' समाया बिथांमोनाथ' बुंदोंमोन 100 दिन टाइम बिदोंमोन आरोखि जेब्ला बिथांमोना सरकाराव फैदोंमोन सरकाराव फैग्रोमोना 100 दिननि मादाव दानि आथिखालनि CA प्रमद बर' बिथाङा गावनि निजिनि भाषणाव बुंना लादों आरो जे 100 दिननि मादाव सुइजारलेण्ड बायदि बिराद मोनसे समायना खालामगोन ओरैबायदि डेभेलप खालामगोन रायजो राजाफोरखौ माने सानाव नुनाय सिमां बायदि सिमां नुहुरदों आरो बिथांमोना खिन्थु दिनै फैयै फैयै बिथांमोननि सरकारनि समा जोबफैबाय 5 बोसोर जानोसै 5 बोसोराव बिथांमोना श्रीरामपुरनिफ्राय लानानै आप टु उदालगुरिनि पासनय सेरफासिम मा खामानि मावखो जोङो नायोबा बिथांमोननि डेभेलपमेन्टनि खामानि मावनायखौ जोङो दिनै जिर' होनना बुंनांगोन जेरावबो एग्जाम्पल नागिरनानै मोना बरन्स BPFनि दिनाव मावनाय जिखिनि इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट लामा दालां बायदिसिना सरकारनि अनुष्ठान माने बेफोरखौ फिथा हानायावनो 5 बोसोरा जोब्बाय आरोखि बिथांमोना BPFआ मावनाय खामानिखौ फिथा हायैनो 5 बोसोरा जोब्बाय गावसोरो गोदानै मावनाय जेबो खामानि जों माने दिनैनि तारिखाव जों नागिरना मोनाखै आरो रायजो राजायाबो बिथांमोना मावनाय एग्जाम्पल जोङो दिनै नागिरनानै मोना आरो बुंबाय थायो BPF दोलोआ माखासे जेबो खामानि जौगानाय मावनो हायाखै बा जाख'नाय खामानि मावदों होननानै BPFआ जुदि थांनाय 17 बोसोराव जेबो खामानि मावाखैब्ला आं UPPLनि लिडारफोरखौ सोंदों आरोखि प्रश्न खालामदों बै क'क्राझारनि बड'लेण्ड इउनिभारसिटिया सोर लुनाय क'क्राझारनि CIT खौ सोर लुनाय मेडिकेल कलेजखौ सोर लुनाय जायगा जायगा दायो गोबां मेडिकेल गायसननाय जाबाय बेफोरखौ सोरनि समाव लुनाय गोबां जायगायाव माने गोदो माने दालां गैयामोन बै दालांफोरखौ सोर लुनाय हाग्रामा ब्रिजखौ सोर लुनाय आइपलि दालांखौ सोर लुनाय गोबां माने स्कुल कलेजफोरखौ दिनै प्रभिन्सियेलाइज खालामनाय जाबाय बेफोरनि इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टखौ सोर खालामनाय सोरनि दिनाव मास्टारफोरनि टिचार्सफोरनि एपइन्टमेन्ट जादोंमोन गावसोरनि दिनाव बेसेबां मावखो दिनैथ' जों आसि बिजौआव सानबानो मोनो बिथांमोननि दिनाव मावनाया माने बुंनाया बारा जादों मावनाया खिन्थु बिग जिर' होननानै जों बुंनांगोन आरो गामि ओनसोलाव हाबनोनो हायामोन बलेर' गंसे खारनो हायामोन दिनै एम्बुलेन्स गंसे हाबनो हायामोन दिनै गामि खना खनला जेरावबो माने पाक्का लामा जाबाय बेयो सोरनि दिनाव जानाय गावसोरनि दिनावथ' जानाय नङाना दिनै बिथांमोना फिथा हानायावनो 5 बोसोर टाइमा बारलांबाय BPFआ मावनायखौ फिथा हानो हागौना हाला बिसोरो ओरैबायदि खामानि मावना गालांबाय BPF सरकार थानाय समाव दा बेखौ फिथा हानायावनो बिसोरो 5 बोसोर बारलांबाय गावसोरो गोदानै जेबो सानखांनो हादिया आरो गोदानै मावनो हादिया मावनाय समाव अलरेडि जोब्बाय आरो फैयै फैयै एज ए एचिभमेन्ट हिसाबै जों नायोबा बिथांमोननि मावनाया दिनै बिग जिर' जाफैबाय आरोखि UPPL दोलोनिफ्राय सोरबाफोर MCLAफोर रिजेक्ट होगोन होननानै नोंथाङा बिबुंथि होमारगोन नामा दाखालिथ' अलरेडि आं बुंनायनो सासे होबायना जों जुदि अके होनना बुङोबा येस होनना बुङोबा साब्रै साबे गाबोननो बारबोयोब्रा दा जोङो येस होनथ'यैखाय बिथांमोना नेथ'नानै दङ जों जुदि गाबोन येस होनना बुङोबा टिकेटआ कनफार्म होनबा 5-6 MCLA येमा गाबोन बारबोनो नागिरदों दा जोंनिफ्राय जों दासिमबो माने जोंसो सानना नायबावदों कनफार्मेसन होथ'वाखै जों येस होनबानो गाबोन बारो नोंथांमोना नुदों जे बिसिनि VCDC चेयारमेनफ्रानो खारगासिनो दं आरे मोनसे आसरित जाथावना खोथाया बेसो रुलिं पार्टियाव थानाय MCLA मानो खारदों रुलिं पार्टियाव थानाय VCDC चेयारमेना मानो खारदों मा कारन दं बाहाय रुलिं पार्टियाव थानायाथ' खारनाङा ना बिरोधि पार्टियाव थानायासो खारनांगौ रुलिं पार्टियाव थाखानाय MCLA VCDC चेयारमेना जुदि गावसोरनि मावनायनि सायावनो जुदि सेटिसफाइ नङाबा गावसोरनि लिडारशिपनि सायावनो बिथांमोना दिनै गोजोननाय गैया आरो बिश्वास गैयाबा साधारन रायजो राजा भटार रायजोनो UPPLआ दिनै मा होगोन सरकार हिसाबै मा होनो हागोन बिथांमोना MCLAखौनो सेटिसफाइ खालामनो हायाखैबा VCDC चेयारमेनखौनो सेटिसफाइ खालामनो हायाखैबा मिउनिसिपाल बर्डनि चेयारमेनानो जुदि सेटिसफाइ नङाब्ला साधारन भटार रायजोआ UPPL सरकारनिफ्राय मा आसा खालामनो हानो बेनिखायनो दिनै
बिसोरो गावसोरनि लिडारशिपनि सायाव बिसास गैला 2025 सनावथ' इउपिपिएलआ बिग जिर' जाखागोन इलेक्शनाव मोनसेबो देरहानानै समस्ति जोङो दासिम इउपिपिएलखौ जोङो नागिरना मोनाखै आरो बेखौ नुहुरखा मोनथिखा खोनाखा इउपिपिएलनि एमसिएलए एम बिसिडिसि चेयारमेन गोबां हाई लेभेलनि दैदेनगिरि सिडब्लिउसि लिडारफोरा दिनै इउपिपिएल नागारनानै बिपिएफ दलाव फैनो थाखाय रेडि मानोना बिपिएफ दलाव बिथांमोना दिनै भबिष्यत नुहुरदों राजनैतिक भबिष्यतखौ जुदि मोननांगौबा बिपिएफ दलावसो नुहुरदों बिथांमोना दा बेनिखायनो बिपिएफ दलाव होंगो दोंगो जइन जानो थाखाय गोबां मानसिफ्रा दिनैनि तारिखाव रेडि जानानै दङ आरो जों खिन्थु रावखौबो केम्पेइन खालामाखै रिकुवेस्टबो खालामाखै गावबा गावनो फैनानै दिनै बिपिएफ दलाव हाबनो थाखाय गोबां माने इउपिपिएलनि लिडारफ्रा दिनै रेडि जानानै दङ आरोखि बिटिसि इलेक्सननि थाखाय बिपिएफ दला माबायदि साखाफारा जागोन जोंथ' 100% साखाफारा सिबा जोंनि जाखासिगोन 100% डिपुटि सिबाबो जोंनि जागोन बिजेपिनि सासे मन्थ्रिया अलरेडि बुंबाय गावनि स्टेटमेन्टआव होनानै थांबाय उदालगुरियाव रन्जित कुमार दास नोंथांमोना मिडियायाव बुंदों जे राष्ट्रीय दला बा बिजेपिया मालाबाबो बे 6 एरिया काउन्सिलाव गावसोर मालाबाबो चिफ आरो डिपुटि चिफखौ लाया बिपिएफखौनो इंगित होनानै गालांखाबाय जे आनसलिक दलनो माने ओनसोलारि हान्जानोसो बिथांमोना चिफ आरो डिपुटि चिफखौ होगोन बे खोथाखौ बुंनायनि आरो मा दंबावो नङा होमबा दा बिथांमोना आनसलिकखौ माने लकेल पार्टिखौ लानानै खामानि मावगोन बे खोथाखौ रोखा रोखा बुंखाबाय आरो थांनाय 5 बोसोर गोखा गोदै टेस्ट इउपिपिएल दोलोनि सरकारखौ बिथांमोना मोनखाबाय रायजो राजाया मोनबाय इउपिपिएलआ खुगायाव गिदिर गिदिर मावनायाव जिर' मावग्रा नंखाया मावनो हाखाया मावनायनि कुनु प्लेनिं गैया डेभलपमेन्ट खालामनायनि कुनु प्लेनिं गैया बे खोथाखौ दिनै स्पष्ट जानायनि उनाव अल्टारनेटिभ माने पार्टिया दङ बिपिएफ आरो बिपिएफनि गाहाय जोंनि हाग्रामा महिलारि सार बिथांनि दैदेननायावनो जाबायदि लामा दलं इनफ्रास्ट्राक्चार डेभलपमेन्ट जादोंमोन गोबां बिटिसिनि रायजो राजाफ्रा डेभलपमेन्टनि मोखां नुदोंमोन आनएमप्लयड सेंग्रा सिख्लाफ्रा माने साख्रि मोननो हादोंमोन गोबां माने बेकार जेंनाफ्रा जोबदोंमोन जोंहा टिका मोननो हादोंमोन माने जायफोरा माने टिका मावग्रा मानसिफोर दा दिनै बै मोनसे पेरियडखौ दिनै रायजोफ्रा लुबैफिनदों रायजो राजाफ्रा गोरिब गुन्द्रा लेखा गोरों लेखा रोङै जोंनि इन्टेलेक्सुयेल मानसिफोर बयबो दिनै बयनिबो खुगायाव दिनै बिपिएफखौ नाम लायो आरो बिपिएफआ फैयोब्ला साबसिन जागोन आरो दिनैनि तारिखाव हाग्रामा महिलारि सार बायदि बिटिसिखौ दैदेननो हानाय बेबायदि एक्सपिरियेन्स गोनां लिडार मोजां लिडार गैया आरो इउपिपिएलनियाथ' गासिबो गोदान एमबाबो गोदान एमसिएलएबाबो गोदान बिसिडि चेयारमेना गोदान बिथांमोननियाव बिटिसि सालायनो हानायनि कुनु एक्सपिरियेन्स गैया गासैबो एमसिएलए एमफ्रानो गोदानजोब